हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय जिथुनाखि सापागुरिनिफ्राय लानानै मालिबिटासिम मावनो गोनां आसाम माला, बे आसाम मालाखौ मावग्रा कम्पानिया जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट खयला मयला परबतजरा गामियाव थाफैदों नालाय, दा बयबो मिथिखाबाय आं नोंथांमोननो मा रोखोम न' लुदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दं आरो। दा बिथांमोना लेबार गोजा आरोना, लेबार मावजोबो नै। इन्टारेस्टआनो मजानो आलादाखा आरो। ओइ बारि कदाय धुबुरी बालु आसे ना दे धुबुरीनिफ्राय फैदों आरो बिथांमोना। ओमफ्राय ओरैनो गासै खख्लें गोजा आरो, खख्लेंआनो हिसाब सारा दङ। ओरैबायदि गोबां खख्लें दं आरो बैथिंजायबो बहुद गोबां दं आरो खख्लेंआ। ओमफ्राय नै न'आ बेबायदि लुबाय आरो भिआइपि लुखा, ओरैबायदि मोजां मोजां न' लुखाबाय। थारमाने बेयावहाय स्कुल खुलिनोसो ओरैबायदि मोजांसै आरो। बेनि गोजौआवथ' गासैबो सिलिं होजोबखाबाय, एसि बर्ड होजोब्बाय आरो वायरिं खालामजोब्बाय। ओरैबायदि मोजां मोजां। दा नायदो नै लुगासिनो दं आरो कन्टिनिउनो। बरिया बानायखाबाय नै। ओमफ्राय जायगायावनो लेट्रिनलायबावखा आरोखि। बे न' सिङावहाय रुम दं, बे रुमनि ओरैहाय बेक साइडजों गासिबो लेट्रिन दं आरो। औ बेलायनो आं दे ओरैहाय आं हाबबायलायनो न' सिङाव, खोमसिखा न' सिङाव। ओमफ्राय नै ओरैहाय खेङोब्ला माने ओरैहाय लेट्रिन दंसै आरोखि नै। ओरैबायदि मोजां मोजां बे गासिबो लेट्रिन आरोखि जायगानिफ्रायनो। ओरैबायदि मोजां। ओमफ्राय गोजौआवथ' नुला नै दा गासिनबो एसि बर्ड होजोब्बाय आरो। बरिया लुजोबखाबाय। ओरैहाय माबा माबि दै जमायग्रा खालामदों खोमा, बेफोरबायदि आरो। ओरैथ' मावगासिनो दङ नै, लेट्रिनल' आरो ना। ओमफ्राय नै बे गासिबो लेट्रिन जाजोब्बाय आरो इयो। बै न' सिंनिफ्राय खेंनानैहाय ओरैहाय उनथिंजाय गासिन लेट्रिन गोजा आरो इयो। बरिया बानायजोबखाबाय नै। ओरैबायदि भिआइपि। थारमाने बेयाव एसे गिदिर मानसिफ्रा थागोन खोमा। ओमफ्राय फ्रायनोथ' माखासे लेबारफ्राथ' हरैजों थाजोबखायो, गासिबो साथाय बेरा न' लुजोबखाबाय। बैथिंजाय बै दामफार दोननानै हरैहाय लेबारजोंबो मावो, ओमफ्राय मेचिनजोंबो मावो आरो। दा नै मावगासिनो दं। ओमफ्राय नैबेजोंबो लगायनाय जायो आरो। दा बेफोरनो आरो नै बै साथाय बेरा गोनांफ्रा गासिबो लेबार थाग्रा न' गोजा आरो। ओमफ्राय नै ओरैबो गासिन साथाय बेरा न' लुनाया गासिबो लेबारफोर थाग्रा गोजा आरो। बहुद गोबां लेबारफोर दंखायो, फैदेरगासिनो। बेफोरबा मा बुस्थु जाखो? बरिया। हे यूट्यूबर, খবৰ? তো ভাল না? ভাল না? আপোনাক বিচাৰি আছো। আপুনি ফোন কৰিছিল? মই বেলেগ কামত আছিল আৰু কি। মই পিছত ফোন কৰিম বুলি ভাবিছিল, তাৰ পিছত ফাউৰি গ'ল আৰু। খবৰ ভাল না? কি চব্জি খালি আজি? দালি আৰু আপুনি কোনটো চলাই গাড়ীটো? এইটো চলাই না? এতিয়া হৈ গ'ল? আচ্ছা, তেনেহ'লেতো কোনো টেনশ্যন নাই। কালিৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব কামটো? আজি বহিছিল নেকি কামটো? আজি বহিলে 4 দিন হৈ গ'ল বহা। আচ্ছা, তেনেহ'লেতো টেনশ্যন নাই, কালিৰ পৰা ধামাধুম আৰু। नैबेखौ सालायो आरोखि बिथाङा। घरটো ক'त আছিল আপোনাৰটো? আমাৰ হোজাই। হোজাই? আচ্ছা, ঠিকে আছে দে।